खेमनानाबाबो जायो खेमनानाबाबो मोजाङै दं दाख्लै बिनिफ्राय एसे साबसिन जाखांबाय बाहाय बेनिखौ खाबाय बेखौ खाबाय थाइनै खाबाय ओमफ्राय नैबाव मैथा बांगालबो खाबाय बिलाइ थाइसे दंबावो बै गोजौनि मोनाखै नैबाव दंबावो नै ओमफ्राय नैबे थाइसे जाबाय नैबावबो थाइसे थाइबाय आरो नैबावबो थाइसे दं ओमफ्राय नैबेथ' साइजआ मोजां जायासै बेयो नैबावबो दंमोन नै बाहायबो मोजां जायासै बैयाव थाइसे दं बेनिफ्राय बैयाव दङ ओरैजाय गोखा बिफां दङ ओमफ्राय बैयाव दङ बाहायबो गोजौआव थाइनै दङ बिनिफ्राय थाइसेखौ खाबाय बाहायबो मोजां दंमोन बे थाइसेया गुफुर जाबाय नैबावबो थेफाफाबाबो गुफुर जाबाय ओमफ्राय नैबे गोखाया मोजां जायासैलै साइज जायासै गोखा फिथाइया मोजां साइज जायासै नैबाय थाइनै दंबावो बेनिफ्राय थाइनैखौ मैया खाबाय बिराद मोजां साइज जाबाय देनां माजों जायो दोनसै बेखौ राहोनोसै बिसोर थाइनैखौ आराम राहोगोन बेनिफ्राय माखासे मैया थाइनै खाबाय बेनिफ्राय एकदम बैसांखौ नायथ' सोरलां बोरलां गैया नै एकदम एसे दं अबस्थायानो सेस बैसाङा बेनिफ्राय जोगोनारखौथ' बैसाङाव थांहोनाय जायासै माने बिजौ जानोसै होननानै नै बिजौआ ओंखारजोब्बाय नै बिजौआ मोजां जालायबाय बेखौ साननैसोजों जागोन दासान्दि दहाय बाजारावबो लाबोनायबो दङ बेनिखायनो दा जाथ'नांनाय नंला बेनिफ्राय गाबोन नङा सोरबा समनिहा जानोसै खांख्रिखला दंमोन नै बेबो मोजां दासो थायहां होसिनजानायखाय बारा थायासै अब्ला दिनैनि मैगङा बेखिनियानो जों बेखौ खाबाय नै बेखौ थारमाने दिनै थाइनै खानाया जाहैबाय बैयाव न'आव खाथिनियाव हैनो नागिरदों थारमाने दिन्दिं दान्दां नुबाय थायोना ओंखायनो थारमाने लुबैयोबो ओंखायनो बेखौ थाइनैखौ हैनोसै आरो न'सेयाव थाइसे हैनानै मानोसै जोंल' जाला रानलायनानै जानोसै गावसोरबो हरो दासिमबो लाना हगारसै हांसो फिसाया बोरैबा हगार सिङाव थाजोब्बाय